मोनसे गोनां रादाब शिवाजी महाराजनि मुसुखाखौ बुफायनायनि बेरेखायै मोननै हानजानि गेजेराव हिंसायारि दाङाबाजि। महाराष्ट्रनि पुणे जिल्लायाव मोननै हारिनि गेजेराव दाङाबाजि जानाया दिनै बांदोंमोन जेब्ला दौंड तालुकानि यावत गामिनि गंसे मस्जिदाव अन्थाइ खुबैनाय जाथाया जादोंमोन। सुलुंनि बादिब्ला 26 जुलाइखालि यावत रेलवे स्टेशननि सोरगिदिं थानाय नीलकंठेश्वर थानसालियाव छत्रपति शिवाजी महाराजनि मोनसे मुसुखाखौ बुफायनायनि उनाव बे जाथाया सोराङाव फैदोंमोन। मुसुखा बुफायनाय जाथायनि बेरेखायै बीजेपीनि एमएलए गोपीचंद पडळकरआ मावथिफोरजों मोनसे सावरायमेल खुंदोंमोन आरो थांनाय सानाव यावत गामियाव मोनसे हानजा सुनाय हाबाफारि लादोंमोन। नाथाय दिनै मस्जिदाव अन्थाइ खुबैनायनि खौरां मोनदोंमोन जायनि फिथाइ महरै गामि आरो खाथिखालानि ओनसोलफोराव गोबां जेंना सोमजिदोंमोन। थासारिया गिख्रंथाव महर लानायनि सिगांनो पुलिसआ जाथाय जायगायाव सौहैयो आरो मोनसे गिदिर रौनिया हानजा थिसनो। बे जाथायनि बेरेखायै यावत गामिनि खाथिखालानि ओनसोलनि सुबुंफोरा दिनै गामिखौ आबुङै बन्द खालामदों, जेराव हाथाय बाजार, फरायसालि आरो रायजोआरि हाबाफारिफोरा थाबथानानै थादों। गामिनि सुबुंफोरा मोनसे हेंथा हानजा सुनाय हाबाफारि लादों आरो बिबानगिरिफोरखौ दायनिगिरिफोरखौ थाबैनो खानो दाबि खालामदों। पुलिसआ गासै ओनसोलाव रैखाथिखौ बांहोनो आरो जायखिजाया सुखुथावै जाथायफोरखौ होबथानो थाखाय गोख्रों नोजोर होगासिनो दङ। खुंथायआ सुबुंफोरखौ सांग्रां थानो आरो नंखाय रादाबफोराव गोसो होनो नाङा होननानै खावलायदों। पुणेनि एसपि सन्दीप सिंह गिलआ फोरमायदों दि पुलिसआ यावत गामियाव सानजौफुनि 12 रिंगानिफ्राय 12:30 खौरां मोनदोंमोन दि सासे सेंग्राया गावनि वाट्सएप एबा फेसबुकआव सोंखारिजाथाव स्टेटास पस्ट खालामदोंमोन। बे अजदनि उनाव सेंग्राखौ पुलिस थानायाव लाबोनाय जादोंमोन आरो बेनि बेरेखायै राहा लानाय जादोंमोन। बेनि उनाव माखासे गामिनि सुबुंफोराबो पुलिस थानायाव सौहैदोंमोन। पुलिसनि हानजाया गामियाव गोजोन लाखिनो थाखाय गामिनि थान्दैफोरजों मोनसे सावरायनाय जागायदोंमोन। नाथाय बै समसिम बे खौराङा ससियेल मिडियायाव गोसारखाबायमोन।